Apa yang bedong? Yes. Itu apa bedong? Dalam itu ngenamar aku layan tu. Laya berang. Ane ronjona tu ang already bawa kau na dah. Na. Ang aku bela labra. Ini, thank you. Ronjona tu ang already bawa kau bay. Zai bay di man siapa wa menla. Dah ang kau isi bang muzang mana menla. Mantu kau dah laga. Sana naidw biau na. Yang kau muzang mana nani ada. Batu nak kita kapan nak apa nung muzang sudah bay? Menci bena? Muzang sudah bay? Zai bay. Umbalai beri sini mulai mana apa? Kau apa aja ya? Lala berang. Mana? Yang kapan nak batu nung muzang sudah bay? Nei, kena song. Kena song. Zai bay di mancia. Ang lazim orang manci nunga. Zai bay di mancia ang kau muzang mana? Bebaidi manciku ang zoro basti muzang mana? Begitu gaya menci bay. Dunia yang koronjona muzang mana? Ang izin zoro basti haba zananggu kata gaya. Gaya balik dalam beri nengkara bedong. Ningrai dengan duku mendeng. Ronjonan ko hazasi muzang mana? Ang jeng hazasi enjoy kalam bay. Ba ang jeng hazasi undulai bay. Ba ang jeng hazasi goto galai bay. Ba mana kaya? Why? Mana? I don't know. Raise Franco zoro basti haba haba. Bisu dia ang jeng gaya basani sini uno bisu remak siklaku guste bla. Bini sini kita saja Mang lebe. nisum sara gazan jagan. Bini sini kita saja lebe. Mang nisum sara gazan jagan. Nanang sirnai nan thanagan. Mana mana ni? Nanang खोनाबायना लोगोफोर दिपालिया मा होनखो गावनि फिसाय असेजों माबोरै गावनि बयफ्रेन्डनि ओरैबायदि असाइस खोथा डिटेल्स खोथा खिथानानै लानो हाखो बे दाख्लै जोंनि गामिनि एसके बड' ब्लगनाव फन खालामलायनानै बुंहरदोंमोन ना नङा बिनि खोथाया बारा जादों बिदि नंजोबा माया बेफोरबायदि खोथा बुंहरदोंमोन ना आरो बिदि खोथाखौ एसके बड' ब्लगनाव बुंहरनाय खोथाखौ बे गावनि भिडिअ'आवनो लाबोखादोंमोन बुंखादोंमोन बिदिखौ सोर फोथायजोबनांगौ आरो आं एसेबो बिसास खालामखायाखै बिनि खोथाखौ बिनि रेकर्डआव आरोखि ओमफ्राय दानियाव खोनासंनो दाथ' दिपालिनि रावथार मोजां खोनासंनो लोगोफोर नोंसोर जुदि हमनो हायाखैबा फिसायजों गावनि फिसाय असेजोंनो रायलायथारनाय जेनेबा बे मारै गावनि फिसाय असेजों मारै बेफोरबायदि आसरित खोथा डाइरेक्ट बिदि बुंनानै लानो हाखो बे हौवानि नामबो दंफाजोबो मिथिबाय बे हौवाया मालाय नायनानै मारै मोनखोथाय गारलायबावोनो बेबो सानै साथाम गोसथोग्राखा गारजालायबावोनो बे एक्सजोंबो आरो गारजालायबावबाय आरोखि ओंखायनो मानसिया लोंनाय खोमा लोंनानै फेनाय बायदिसो खोनायो रायलायनायखौ मोजांल' खोनासं नोंसोर होनबानो मिथिगोन माबायदि मानसि जायोना नुबाय नों गावनि फिसायखौ जेनेबा गारनो गोसोबा एसे माबा खाथायनानै सोरबाया खारो खोमा आंथ' मिथिला मानो बेबायदिलाय डाइरेक्ट ओरैबायदि आरोखि बाब मोजां मोनो माने फिसाया दस्रा सेंग्रा ओरैनो जास्ट सोरबा बिबाजैजों रायलायनाय बायदिसो खालामबाय फिसायखौनो आरोखि गावनि फिसाय असेखौनो मारै बिदि खालामनो हायो देना गाज्रि दामोन लोगोफोर आं बे भिडिअखौ हगारबावनायनि थाखाय मानो होनबा आङो बांद्राय असैथो मानसि बांद्राय बिदि थगायग्रा मानसिखौ नायनो हाथारा आरो बेबो ससियेल मिडियाआवसो थगायबावबाय जोंखौनो थगायनाय जादोंना सोरबा फिसायखौल' थगायनाय जायाखै बिनि थाखाय आं जोंनानै खालामदों मानो होनबा जोंनि साइडनि मानसिफ्राबो आंनि साबसक्राइबारफ्राबो मिथिदों बिनि आखलखौ बिदि सानदों आं मा हिनजावजों हिनजावखौनो मानो गाज्रि होनो एथ'रा बिदि होननो हागौ खिन्थु बांद्राय मानसिखौ हिनजावजों हिनजाव हौवाजों खोथा गैया हौवाफोरखौबो बुंनो हायो जुदि गोरोन्थि नुयोबा आं दा जेनेबा आंनि सिनायनाय मानसिफोरखौ बिदि थगायजानाय बिदि मोनफेराखै जेनेबा आरो जोंनि गामिनि मानसिनि सिगाङावनो आरो फन खालामलायनानै थगायहरलायबावबाय बियो फिसायखौ बुजायनो थिनहरलायबावबाय आदा नों अननानै एसे बुजायहरदो होनलायलायबावबाय फिसायखौ माबायदि मानसि होनबा नायदो बेयो बाब जायगायावनो हमजाबाय थोथस आरो दंबावोसोनदां आरो फिसाया हगारबावबा आरो मोनबावगोन र' बिनि गोरोन्थिखौ एथ' बिदि थगायनो नाङाथ' मानसिखौ आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो लोगोफोर माने जाय नायदों बिसोर गोरोन्थि नुदोंमोन आरोना निमाहा होदो आं मालायनि भिडिअ खालामनाया बेखौल' खालामखादों जेनेबा दस्राफोरखौ आं बेबायदि अर्डार गैयाल'सो खालामफेराखै बे मानसिखौ आं ओरैबायदि मोजां मोनोमोन ओमफ्राय आरो बेबायदि जोंनि गामिनि सिगाङाव आरो थगायहरबावलायबावबाय बियो बेनि थाखायनो आं बेखौ जोंनानैसो खालामखाबाय सोरबाफोर गाज्रि मोनोबा अननानै गाज्रि कमेन्ट दाहर गाज्रि मोननानै एसेल' माबानानै था आरो ओमफ्राय निमाहा हो बाय बेयावनो दोनथ'नोसै आं भिडिअखौ मानो होनबा आं बे भिडिअखौल' हगारनो आंनाव जेबो ब्लग खालामनाय जेबो माबा गैबावखायामोन ओंखायनो आङो बेखौ
हाखराव खालामबोबाय बेखौ हगारनो गोसो थायोनो